যতন খুলুমখা তিনি কাছে ককচারমং जों जत साइमानो साल साल सिगां चीनी कासे रिटर्निस ग्रुप त्रिपुरा यूनाइटेड इंडिजिनस रिटर्निस पीपल काउंसिल TUIRPC बरनि दल 25 तारिखआव बर बन्द दाखौखा 12 घंटा बन्द आपनो तैयै बर बियार आनेर फाइका बरनि लिडार्स अनंत देवबर्मा दानियल सलमन बरक आने नव फाइका ते आन ऑफिस बरक थांका बरक थांगे बरक साका जों 25 तारिखआव बर बन्द दाखौनाय आमनि बै बन्द दाखौखा बरक तिनि फुंगो लामा कासुका गोबां माजागो निनि जम्पनगर हेजामारा चिनि पद्मबिल चिनि बिश्रामगंज ते आम्बासा गोबां माजागो बरक रुट ब्लक खालायखा आमनि तैयै आं बरक साहका जोंथ' साइमानो अमहाय रुट ब्लक खालायै चिनि कुनु समाधान गैया चिनि गोबां बरक अबहाय डेली लेबार आबो दुखु मानो ते गोबां एग्जाम दंगो अबहायनो साबै आं बरक कयखा इनका बरक रेडि इनखा जों बै कक्स रायनाय बागै दिनै थिक फुंनि 12टा समायाव आं आंनि डिपार्टमेन्ट बरक दिनखा आंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि ते डाइरेक्टर जतन दिनखा बरकनि तामाव समस्या दं आबा जों सालायनाय बर आगे बहायनो बर मेमोरेन्डाम बर साबमिट खायले दंगो आ मेमोरेन्डाम कपि आं मांखा बरनि ताम समस्या ताम प्रब्लेम जों दिनै डिटेल मिटिंखौ सालायनाय नरजत फाइमानो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट के नोडल डिपार्टमेंट एनी काइंड ऑफ प्रॉब्लम चिनि तिब्रासारि बागै आबंगाय जों चिनि डिपार्टमेंट माध्यमे जों कक सालायो जों के नोडल डिपार्टमेंट जों साइमानो जेकुनु प्रॉब्लम जेकुनु समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सल्व मंगो अबनो चिनि नियम जेकुनु प्रॉब्लम जों कक सामान बिसिंतै बुचिलायना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सल्व खालामनो आबार बय आंखा दिनै जों बर बाय डिटेल कक्सलायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिम्पल बरनि दाबि आं लुखा आबो तैया जेकुनु समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सल्व मंगो अबनो चिनि नियम जेकुनु प्रॉब्लम जों कक सामान बिसिंतै बुचिलायना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सल्व खालामनो आबार बय आंखा दिनै जों बर बाय डिटेल कक्सलायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिम्पल बरनि दाबि आं लुखा आबो तैया आं चिनि चीफ मिनिस्टार आं बरनबो साहका दिनै जों कक्सलायनाय होनै एबाबो साका यस नों कक्सलायनाय दि बरनि तामा समस्या दं इन डिटेल दिनै सालायनाय ठीक 12टा समायाव आं बरन दिनखा दिनै अनंत बाबू सं दिनै दानियल सं ते बर जत बरन टप लिडार न आं रिंखा बर दिनै आने अफिसार फायनाय जों बर डिटेल कक्स सालायनाय ते बरन मेमोरेन्डाम बर जों साबमिट खायखा अ मेमोरेन्डाम न जों 1 to 1 जों फरायगै आबो जों बिचार खायनाय दिनै सिस्टेमनि बिसिंतै आइननि बिसिंतै ताम जों बरनि प्रब्लेम सल्व खायमा आबार जों सालायनाय आं लुखा दागा बरन डिमान्ड आजो सिरियास डिमान्ड या जों जत साइमानो बर रिटार्निस एनलेप रिटार्निस बरनि बर सारेन्डार खायखा ते बर मेन स्ट्रीम बर फायखा बरनि गोबां प्रब्लेम दं आ प्रब्लेम जों सल्व खायना बगै आं निजे हेसे वेलफेयर मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर हिसाबै आं आप्रान चेष्टा खालायनाय आई विल ट्राई माय लेवल बेस्ट to sort it out their problem about through discussion through dialogue abono possible hambai